अनफावरिनि उनाव सोरमोन हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय आङो दायो बेंकआवहाय थांनो ओंखारदों आं हारसिं नङा आंनि लोगोफोरबो दङ जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि लोगोफोर जों दिनै गासिबो बेंकआव थांगोन जोङो लननि खामानि मावबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय दिनै गासिबो बेंकआव थांनानै सहि हैनांगौ आरो ओमफ्राय थांनोसै बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय बोथोराबो जि गरमखा सान्दुं गोसाथार ओमफ्राय आं गिसिब लाखालायदों जोंना लना गासै 5 लाख आरो 5 लाखब्लाबो खनसेयावनो मोनजोबा खामानियाथ' खनसेयावनो जागोन माने जाबायानो होनजायो अब्लाबो फैसाखौ जोङो खनसेयावनो मोनजोबा खनथाम हाबगोन आरो ओमफ्राय खनसेबो हाबाखै एबारसो फार्स्ट हाबगोन बेसे हाबगोन मिन्थिया दिनै थांना नायनोसै ओमफ्राय बेंकआव मा खामानि जागोनथाय भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै नायलांदो लोगोफोर जोंनि लोगोफोरखौ नायदो एसे नै जोंना ग्रुपनि मानसिफोरा बिसोरनो गासै 12 जन दं बेयावहाय मोनसे ग्रुप जानोबाथ' 12 जन नांखागौना 12 जन जाथारनांगौ 12 जननि बाराबो जाजायो जिखिजाया खम जानो मोना आरोना ओमफ्राय जोङो अट'जों थांनो होननानै सानदोंमोन आरो अट'आबो दा 12 जनानो जाया ओमफ्राय उपाय गैया टमटमखौनो जोङो गंनै लानांबाय अब्लाबो बारा थोआ जाबावलायदोंसो मानसिफोराबो हनै जोंना गिदिरथारा सानैल'सो जायो आरो बैयाव सिगाङावबो सासेल'सो ज' जायो बिदिनो खस्थ' मस्थ' थांनांबाय आरो जोङो खामनाय लोमजानाया नोंना माबा मबाइलफोराबो मा जाखोथाय जोंनिया गुरै थाङो इमानखौ जानथिं सानदुं फैना थांबाय आरो इसेल' गोजाना रायना होदोहाय आं बे मानसि गाबगोनदां हायाव भिडिअ लानो ससे मास्क गानाखै नालाय दुला नांसिगोन हाबा लांसैना आइना बे मानसिया हायनो दंबोयो दे हायन ओइ दङदां आदा हाय माहा थांनो ओंखारसिनदों ना दङ मा थांनो ओंखारसिनदों हमनाय गाननाय सिगाय जादों नोंनिया बै मास्कान दंखायो माथो दंखायोमोन आं सुवाखैना मायाव मायाव जादोंमोनलाय माबा सोग्रा दं माबा मोनसे माबासो थांग्रोसैना ना मा होनो जोंना थांग्रोसैबो लासै बारनांगोन नङाबा दा आरो बेयाव जिरायबाय थाबा गरम जायो गाबो बियो हाय बाबा इदि हाय होनाय बारा जोंना ग्रुपआबो बारा गोजाम नङा गोदानसो ओमफ्राय ग्रुपआवथ' बायदिसिना खामानि मावनांगौ थासोयो बेखौ आङो मिन्थियामोन आरो दा ग्रुपआव हाबनानैसो एसे मिन्थिलांगासिनो बेबायदि ग्रुप खुलिनानै आङो गोसोखौ बिराद मोजां मोनदों जमानो माखासे रोङि खामानिफोरखौबो एसे रोंनाय बायदि मोनदों आरो सिगाङावहाय बेलेगफोरखौ बेबायदि जमा ग्रुप थांनाय नुसोबोला आङो सानोमोन आरो मालायफोरखौ आयु मालाय बिसोरनियासो ग्रुप दङ मा खामानि मावसोयो मालाय रोंसोयो आंथ' जेबोखौनो रोङा जेबोखौनो मिन्थिया बेफोरबायदि सानोमोन आरो ओमफ्राय दा ग्रुप खुलिनानै खामानिखौ मावदावलांनो मोननानै एसे रोंलांनाय बायदि मोनदों आरो जोबोर मोजां ग्रुप खुलिनाया गोबां सुबिदाबो मोनो ओमफ्राय नै जों दायो सहैबाय आं मिस इण्डिया साइकेल लायनाया बे जायगायावहाय बेंकआ
ओमफ्राय दिनै बाजार गैया बाजारा देवबारावल'सो जायो जोङो देवबाराव थाङाखै दि बेलेग दिनावसो थांनाय बेनिखायनो बाजार गैया आरो ओमफ्राय दाना बेंकआव हाबहैना नायनोसै र' खामानिया मा मा दंसोयोथाय ओरैनोथ' सहि नांगौल'सो होननानै लिंहरदोंमोन नै जोङो सिङाव हाबहैबाय मानसिफोरा बारा सहैथ'वाखै मेरला थांगोन आरो दिनैनि दिनाव ओमफ्राय जोङो एसे थाब सहैग्रोबाय मावलांसै मा मावनो होयो बेनिफ्रायनो गोजाननिफ्रायनो नै सुहिखौ होबाय जोङो बेयाव सुहि होनाया माबा जोंनिफ्राय भटार कार्ड पान कार्ड आधार कार्ड बिदि जेरक्स खालामनानै लांदोंमोन आरो बेयावनो जोंनि सुहि नांगौ जादों नै जोंनि ग्रुपनि मानसिफोरा बिसोरनो गथ' गोरलै गोनां सोरबा देरफुहांनाय गोनां जा खस्थ' थांखानांबाय आरोना रावनिबो सुहि होनाया जायादि गावबा गावनि सुहि नांथारगौ बेयावहाय बेखायनो लाथुमजोबनानै थांथारनांबाय आरो गरमबाबो उपाय गैया खामानियाथ' बेखिनियानो माने सहि गोजायानो आरोना बे दा होबाय थानाय सहि आरो दोंबावोनो उनथिंजाय नेथ' बावनांसिगोन नैब्रा सना गानना फैलायदों मालाय सनाखौथ' नागिरबाबो मोनासै बबे सना नङा बायनायसो न' सना बायदिसो नुयो आं इखो जोंना खामानिया जोब्बायबो ओमफ्राय नै दायो जोङो न'आव फैफिनगासिनो खामानियाथ' एसेबां थाब जोबाखैमोन फिसा फिनला दंबावोमोन आङो भिडिअ लाबाय थायासै बानानैनो सान्दुं गोसाना गरमथार बालायलायलाङो आङो बिदिबाथाय ओमफ्राय आङो बे भिडिअखौ मेम'रिनि थाखाय लादों जोंनि ग्रुपनि मानसिफोरा दिनै देलाय गासैबो जमा बेंकआव थांनायखाय आङो एसे मेम'रि जानानै थाथोंसै उनाव नायफिननो मोननाय बादियै होननानै भिडिअ लादोंमोन आरो ओमफ्राय जों न' मोनहैसिगोन आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय